हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन मा होनना बुङो जोंहा बारिनि खामानि मावनायसै बारिनि खामानि मावनाय जागोन आरोना लोगोफोर माने माथो खालामनो बारिखौ एसे जोथोन लानो थाखाय दिनै बारियाव फैबाय माने गोबाव जाबायमोन बारियाव फैयैया लबर दङ गय दङ बेनिफ्राय आरो हाग्रा जाजोबथारबायमोन आरोना बेखौनो एसे साफा खालामनो होननानै दिनै बारियाव फैबाय आरो लोगोसे हाजिराफोर लाबाय बिदिनो आरो माखासे लोगोफोरखौ लानानै थारमाने खामानि मावबाय आरोना बारिखौ साफा खालामबाय हाग्रा दाननाया दानदों बेनिफ्राय आरो बिथिं हासार होनाया होदों आं एसे दिन्थिलांनोसै आरो बेखौनो नोंथांमोननो ब्लगाव लाबोदों आरोना लोगोफोर आरो गयाव नोंथांमोना हासार होदे हासार होयोब्ला आरो जोथोन लायोबा गयाव ओरैबायदि इनकाम दङ मिथिबाय आरो थाब थायहोनायनि बुद्धि आरोना आरो नोंथांमोना आरो सोरनोबा आइडिया नांगौबा कमेन्टआव खिन्था हरबानो जाबाय आं दिनै खिन्थाजोबा नोंथांमोननो मा हासार होयो होआ आं बेखौ खिन्थाया दे नोंथांमोना कमेन्टआव जायहा सोंहरगोन आङो नोंथांमोननो खिन्थाहरगोन लोगोफोर माने आंथ' मावखाया नालाय मानसि बाहायनानैसो मावनो हानाय आरो माबाया गैलिया दे लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन माने गोबां हाग्रा जाजोब्बायमोन आरोना बारिया बेनिखायनो एसे दिनै मेरामति मा होनना बुङो बेखौ साफा खालामफैबाय साफा खालामनायजों लोगोसे आरो हासार होदों आरोना 3 बोसोरनि फुलि दे बेयो 3 बोसोर जाबाय गायनाया 3 बोसोर कमप्लिट जाबाय आरोना नै बिथिंनो हासार होगासिनो बिथिंनो ओमफ्राय दा हासार होनायनि सिस्टेमा माबायदि नै बिदि होनांगौ दे हासारखौ खिन्थु हासारा मा हासार होदों आं बेखौ दा नोंथांमोननो खिन्थाहरा जुदि सोरबा मिथिनो लुबैबा कमेन्टआव सोंहरबानो जाबाय आरो मा हासार होयो ओमफ्राय नोंथांमोना गय बागान जुदि गायदोंब्ला बनायदोंब्ला नै बिदि हासार हो जोथोन ला गया खम समनि गेजेरावनो थायगोन आंनिया बे 3 बोसोर जाबायना फुलिया 3 बोसोर रानिं जाबाय थादों 3 बोसोर कमप्लिट जाबाय बेनिफ्राय बेखौ आं मथा मथि 5 बोसोराव थायहोनायनि टारगेट लादों आरो दे पुरा हाग्रा जाजोब्बायमोन दानजोब्बाय दायो दानबाय ओमफ्राय आरो बागानाव सोरहाबाफोर मोजां आइडिया गोनां दङब्ला खिन्थाहरदे गय बागान मालिकफोर दङब्ला आंनिया माने बागाना ओरैबायदिसो थारमाने लबर दङ सायाव बेनिफ्राय बिनि सिङाव थारमाने गय गायबाय मोनसे समाव माने लबरा ओरैबायदि मा होनना बुङो बेसेन गैयै जालांबायमोन दे थारमाने दाम गैलामोन लबरा दायोथ' दाम जाफिनबाय बेनिखायनो आङो सिन्था खालामनानै मोनसे समाव गया दाम गैयाबाथ' मा होनना बुङो लबरा दाम गैयाबाथ' मा जागोन लबरखौथ' गायना लाबाय गायना लानायनि उनाव जुदि दाम फैयाब्ला मोनाब्ला होननानै थारमाने आङो लबरनि गेजेर गय गायजोबना होबाय आरोना ओमफ्राय दा मोननैखौबो जोथोन लानो गोनां जादों लबराबो हाबाय थादों लबरखौबो हाबाय थादों बेनिफ्राय आरो फारसेथिं दा गयबो गायबाय लबर सिङावनो थारमाने जुदि गया मोजां जायोब्ला लबरखौ उठायजोबसिगोन आरो लबरनि दामाबो दिनै गाज्रि नङा नंनायालाय मोजांसो 3 बोसोराव नै बिदि जाबाय आरो दंफांफ्रानो नुदोंना खायसे देरनो हायाखै हानायालाय नै बिदि जाना दं आरो 3 बोसोराव खायसे देराखै गाहायैनो दङ एसे देरबाय ओमफ्राय बेयावनो एसे हासार होबाय आरो दिनै गय आबादफोर मावग्रा आंनि भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना आंनो एसे आइडियाखौ हरदो कमेन्टआव खिन्थाहरदो आरो नोंथांमोननिफ्राय आंबो आइडिया लानानै जुदि गय बागानखौ मोजाङै खालामनो हायो नंगौना नङा थारमाने जोङो गावजों गाव फोरोंलायनांगोन आरोना बेनो आसा खालामबाय नोंथांमोना खिन्थाहरगोन आंबो आसा खालामदों नोंथांमोननिफ्राय आरो एडभाइस मोनगोन आंबो गोरों नङा माने लबर सिङावनो गायजोबदों आरो आं दे गयखौ लबर सिङावनो गायजोबदों ओमफ्राय लबरखौ उनाव उठायनायनि प्लान लादों माबायदि जायो नायनोसै हाबो बिदि गोबां गैया नालाय ओंखायनो मोनसे बारियावनो मोननै खामानि मावदों आरो आं नै बिदिनो हाग्रा होगासिनो पुरा हाग्रा जाजोबदोंमोन ना बारिया
फारसेथिं हाग्रा दानदों फारसेथिं हासार होदों आरो जाना दंजोबो फुरा हाग्रा जाजोब्बायमोन नै बिथिंनो दा बेखौनो दानबाय आरोना बैथिंबो दानबोबाय हाग्रा जाजोब्बायमोन हाग्राजोंनो थारमाने बागानखौ नायथावलामोन आरोना ओमफ्राय दायो बेनिखायनो दानहोबाय थादों आं फुरा हाग्रा गोजा बिथिं नुदों दा नै फुरा हाग्रा जाना दंजोबो बेखौ थारमाने फुरा हाग्राखौ दाननानै फुरा हासार होजोबगोन आरो दा बेयाव हासार दिनैथ' हाजोबनाय नंलादां नै बिदिलै लोगोफोर नै बिदि जाना दङ 3 बोसोरनि दंफाङा बिदि जानानै दङ आरोना मथा मथि आसा खालामदों मथा मथि 5-6 बोसोराव फिथाइ दांनो मोनगोन होननानै आरो 3 बोसोरनि उनावहाय फिथाइ मोनजागोन होननानै सानदों आरोना मोनजायोना मोनजायासै नायनोसै फुरा हाग्रा जाजोबना दं बिथिं नै नुबायना मेसेङाव एसे प्रब्लेम जायो थारमाने दै सोनो गोनां जायो नै दै दंग'बो दंखायो नै बिथिंनो मेसेङाव दैखौनो मोननो थान जायो दैज्लांबाथ' सिन्था गैया दैया एभेलेबेल गासिनो नै बिथांमोना हाजिरा नङा दे जायफोर हाग्रा दानदों बिसोर हाजिरा नङा आंनि लोगो गोजा थारमाने बिथांमोनखौ हाग्रा दाननायाव बाहायदों हेफाजाब खालामो आंखौ ओरैबायदि मदद खालामो नै बिथांमोनाबो नैथिनो गासिनो रेस्ट टाइम लोगोफोर नै रेस्ट टाइम हाग्रा दानग्रा ग्रुप सोरनोबा नांगौ जायोबा नोंथांमोना खबर लानो हागोन दै हाग्रा दाननो जुदि मेचिन नांगौ जायोब्ला जों कन्टेक्टआव थाङो मिथिबायना कन्टेक्ट लायो हाग्रा दाननायनिबो मेचिनाबो सेटखा नै गंथाम मेचिन लगायगासिनो दोङो सोरनोबा बागानफोराव हाग्रा दाननो गोनां दङब्ला खबर हर जोंखौ थांगोन जोङो सोरबा बल फिल्ड बेनिफ्राय बागान बेफोरबायदि हाग्रा दाननो गोनां दङब्लाथाय खबर हो आरो दे लोगोफोर होलायबाय रेस्ट खालामखांबाय नै दसे गंथाम हन्दा फैगासिनोसै गयाव हासार होदों नै लोगोफोर उपाय गैया हाग्रा दानदों हासार होदों नै बिदिनो नै अमा बेदर लोगोफोर नै गोथाव लुबैनाङा दै बे जाबाय ओंखाम खामानि मावग्राफोरनिफ्राय लोगोफोर लुगैनाङा नोंथांमोना होगासिनो नै हाग्रा हादों ओमफ्राय आरो आं नायग्रासो लोगोफोर नै नुबाय दा जोङो गासै खैजोन दङ बारियाव आं नायग्रासो दै ओमफ्राय आरो नैथिं सासे दङ नै बिसोर हासार होग्रा साफा खालामग्रा हासार होगासिनो ओमफ्राय नैबे जाबाय संग्रानि संनाया होथारदों ओमफ्राय आरो सासे मा होनना बुङो माबा लायनो थांदों मैगं लायनो थांदों टाउनाव दखानाव टाउन माने सकआव आरोना मोनबाय ना अनिल दे जानोसै ना गोथाव उफाय गैया बारियाव खामानिखौनो मावफैबाय दसे होगासिनो ब्रें होनो
थोरिखौ मोजां होलांखाय थोरिखौ मोजां हो nih एसे माबायदि नुदों लोगोफोर बागानखौ एसे खिन्थाहरदो हाग्रा दानखांनानै नै एसे साफा नुबायना दिनै दानजोबनो हानाय नंलादां दिनै नायनोसै हायो ना हाया खोमसिहांबायबो माथो बोथोराबो नै एसे मोजां नुबाय दा नै साफानो लोगोफोर ना बागानखौ एसे कमेन्टआव खिन्थाहरदो माबायदि नुदों बेसे बुरजा दंबावो हासारा थोजोबला माने ना